siang video mana ini dengan meeting ada kulit merna baksa. Mahor. Hello guys, गोबां समनि उनाव आं दिनै माने भिडिअ बानायनो ओंखारबोदों आरोना guys, माने गोबां सम भिडिअ बानायखांबाय नालाय ओंखायनो थाब जादोंनिया guys। दिनै आं माने बावखुंग्रियाव थांफैदों माने बैसागोनि थ' guys लोगोआवनो लोगोसेनो आं आगोलाव बुंग्रोगोन हेपि बैसागो guys। नोंथांमोना जाय बावखुंग्रियाव फैदोंमोन कमेन्टआव खोन्थाहरनो जाबावो आरोना, लोगोसे आरो आंनो गोबां मानसि दोङो दा नोंथांमोननो खोन्थिगासिनो दोनो। थ' guys आं गोबां समनिफ्राय नै आदाखौ माने लोगो हमगोन होनना सानदोंमोन आरोना। माने आं गोबां समनिफ्राय लोगो हमनो होनना सानदोंमोन आरोना, दिनै फाइनालि लोगो मोनबाय जोबोद गोजोननाय थाबाय आरोना। जों नै दा माबायाव दङ हाफवे नाय ना माने थांनायाव थांनो हागोन जों दायो नायनांगोन आरोना। सानसुमिक्साबो फैदों, सानसुमिक्सा रायलायनो हाला गोजोननाय मोनबाय। Finally guys, दा जों खस्थ' मस्थ'यै मोनफैबाय आरोना। बोरै मोनखो? बिराद खस्थ'बा जेनथेन थांबाय आरोना। थांगासिनो हाबलांबावसै आरो जोंना बिदा बोरै मोनखो फैनानै? जोंना जोबोद खस्थ'यै ट्राफिकनि गेजेरजोंब्लाबो जों फाइनालि सफैबाय। दा हाबनोसै जों। ग्रोब लोगो मोनबाय आरोना। थ' guys जों दा हाबलांसै आरोना। Guys, oरैबादि भिर नै थिंजाय एको गुवाखै मोनलांथ' मा जागोन दा? guys नै जोंनिया हाजो गाखोनाया स्टार्टिं जाबाय आरोना, बेनो फार्स्ट। guys आं दिनैसो सिखारनायाव ओंखाम नायनांबाय था भिडिअखौ।
Ayah. Wah, manusia mathो ना Satu जोंना गाखांनायाव मेंबायलै माथो फै ओरैबायदि गाखोयो मानसिफोरा बाब बेनो रायलाय गाइस wah मानसि जोबख'नो हाया आरोना बाब मानिनांगोन दे आरो Korea Sansu Kundor Ba Mansia So guys, जों दा फार्स्ट स्टेप बारबाय आरोना बारखो दा नै सेकेन्ड स्टेप दंबावो गया मेंबाय नोंथांमोननि थाखाय एसेबां खस्थ' खालामदों नोंथांमोना सापर्ट होआ आरोना अच्छा दे मा खबर Ada nggak? Ini nggak? Deh bro, mau tambah koper lah? Ada sini atau bro, ada sini kasih saya kenal lena, ya. Sampai dah debai. Warna soalnya sih kena Nah, ya warna tulis yang saya lah sini warna tulis warna. Pasien manusia sih nalai mun. Dan bakal. Bye. Guys, birat mengwer na sayaw जों दसे जाबाय नैथिंजा दखान दङ आरोना बेयाव ओमफ्राय जोंबो दसे जिरायबाय गया बेवहाय सेकेन्ड स्टेप बारबाय नै दा लास्ट स्टेप आरोना बे सायाव जोंफोरो बेयाव बारथारसै तो गाइस नोंथांमोननि थाखायनो जों बिराद अखाबाबो टेनसन गैयि माने भिडिअ बानायदों आरोना नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय मा बुंनो सानसो मा दा मा बुंबावनो अखाबाबो जों एकदम इन्टारेस्टआनो खोन्थागोन आरो बैसागोनि मुङै आरो खनसेल'सो फैदों नालाय एसे माने गोसोफोरखौ गोजोन मोनो बेनिखायनो थांनानैसै आरोना सानैफोरा जाबाय गाइस नायलांबाय थाबानो जाबाय भुगिखौ साबसिन खालाम आरो जेसेबां गावनो लाजोबबाय नोंथांखौसो अखा हाबाबो जों थांगोन तामान अखा गाइस थेवबो नोंथांमोननि थाखाय जोङो गोसो होसारनानै दै बथलसेयाव गैला माने मेंबाबो मेंनायखौ दोनथ'नानै जों माने हाजोखौ गाखोथारबाय आरोना आरो बिसि जादोंबाबो थांनो ओरैहाय गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलांनानै लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामनो जाबाव साबस्क्राइब खालामनो जाबाव आरोना ओइया गयाव खालै तो गाइस फैनायावनो सायाव फैनायावनो माने नै जोंना नमिडिक आदाखौ लोगो मोनबाय आरोना बाक्सानिनो बिथाङाबो बिथांनि चेनेल नामा जाहैबाय नमिडिक हिटसाइकार आरोना नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो भिडिअस लोगो मोनबाय थायोमोन माने दिनै ब्रादारखौबो सापर्ट होदो लोगो मोनलायनाय हारसिं गाखोदो ब्र हारसिं गाखोदो जों हारसिं दे बाक्सानिफ्राय हारसिं दे ब्र mana दे थांदो फाइनालि गाइस जोङो दा खस्थ' मस्थ'नि गेजेरजों बावखुंग्रि हाजोआव गाखोथारबाय आरोना कमप्लिट खालामबाय मिशन कमप्लिट खालामबाय दिनैनिया माने जों दा गोजौआव गाखोनोसै नोंथांमोना नायनो हागोन बाय गासै माने भिउफोरखौ नायबा जाबाय आरोना लुक एट दा भिउ गाइस बुरजा माने ग'प्र मोजाङै माबा खालामनो हायाखै आरोना कभार खालामजोबनो हायाखै एसे ओरैबो नाय गोजौआव
नों फैदो नों फैदो बेरायखांबायबा नोङो बेरायलायनोसै आं आरोना तो गाइस जों दा बावखुंग्रि गाखोनाय भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोसेनो आरो नोंथांमोना माबायदि नांखो कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव आरोना बिराद खस्थ' दोनो नोंथांमोननो थाखाय नोंथांमोननो दिन्थिबाय आरोना भिडिअखौ नोंनिबा दोननांगोना दोननाङा आङो दोननाङा मानो तो गाइस नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार गासैखौबो खालामना हो आरो खान्थिखौ बुसिला जोबना हरबानो जाबाय आरोना ग्रुपआव शेयार खालामना होदो ग'प्र'बा सार्च खाला लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखौनो दोनथ'बाय बाय बाय गाइस बैसागोनि हेपि बैसागो गाइस नोंथांमोना जुमाय फेनानै बिमा बिफानाव हिनजाव बिनाङा दै माने ग्रोब ग्रोब उन्दुबानो जाबाय ग्रोब ग्रोब उन्दुना थाफैबा माने हिनजाव बिनाङा आरो बाइकफोरा मोजां सालायबानो जाबाय आरोना Pas di mana sih? Di mana? Boleh.